खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिना जों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ दिनै फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ चिरां रुनिखातानि हेरेंगापारा गामिखौ सोरखारा नेवसिदों। गसाइगाव जिल्ला पिपल्स जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टआ दाफुंजाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वरनि बेंगेनाहाटी सत्रआव 12 जुनाव 32थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ एबसुआ फालिलांबाय। अदालगुरि जिल्लानि नतुन पानबारि गामिनि कालेब दैमारिनि बिसि नयमी दैमारिया गोमानानै दङ। अरुणाचल हादोरसानि टेलेन्ट सीजन 4 डान्सआव बर'नि सासे सबिन स्वर्गियारि होननाय जाखांफु लाइमोना बाहागो लादों। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे 7 किल'मिटार जानथायाव थानाय भकतगावआ हाग्रानि खेवथाय हमनो मोनदों। थांनाय 12 जुन खालि गुजरातनि गान्धीधाम होननाय जायगायाव फनि साइक्ल'न फैयो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां रुनिखातानि हेरेंगापारा गामिखौ सोरखारा नेवसिदों। हेरेंगापारा गामिनि गेजेरजों थांनाय लामायाव कन्क्रिट दालां गैयिया जोबोद दुखुनांथाव। बे गामिनि दैमानि सायाव होनाय दालाङा औवानि जानायलाय थाब-थाबनो गाज्रि जाफिनबाय थानाया बे लामाजों हान्थिनायखौ गोब्राब खालामदों। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय हेरेंगापारा गामियाव दिनैसिमबो थासारिया मोजां जानानै फैयाखै। मानो होनबा जोङो रायजोफ्रा ओंखारनानै गासिबो दासिमबो औवाजों जोङो दालां हेबनानै दिनैसिम जोङो सोलिनानै दङ। औवानि दालांनि हालोदा गाज्रि जानायलाय गामिनि सुबुंफोरा दालांखौ फाहामनानै लानो गोनां जानाया जोबोद दुखुनांथाव। बेराफारसेथिं लामायाबो जोबोद फिसाथार होननानै गामियारिफोरा अजद दैखांदों। दैज्लां समाव हानि बे लामाया हाब्रु जानायनि थाखाय हान्थियारिफोरखौ जोबोद जेंनायाव खोख्लैयो होनना मिथिनो मोननाय जादों। लामाफ्रा जोंना दाबो मोजां जायाखै। नाथाय दुखुनांथाव खोथाया बेनो जि आसाम सोरखार एबा बिटिसि सोरखारा चिरां रुनिखाता हेरेंगापारा गामिनि बे लामाखौ नायफिनाखै होननानै अजद दैखांदों। समासो खोन्थासिगोन हेरेंगापारा गामिनि बे लामाया माबोला सोरखारनि नोजोर बोजागोन। दा बावैसो जाफुबाय थानाय अरुणाचल हादोरसानि टेलेन्ट सीजन 4 डान्सआव बर'नि सासे सबिन स्वर्गियारि होननाय जाखांफु लाइमोना बाहागो लादों। सोलिनाय टेलेन्ट एजीटी सीजन 4 डान्सआव सबिन स्वर्गियारिनो देरहानो थाखाय भटनि गोनांथि जानानै फैदों। सबिन स्वर्गियारिया धेमाजि जिल्लानि गगामुख दख'रानि सिङाव थानाय जयपुर गामिनि। बिफानि मुङा दायुद स्वर्गियारि, बिमानि मुङा सोमस्रि स्वर्गियारि। बे भटखौ होनायनि समा दा सोलिगासिनो दङ। भटखौ 15 जुननि 12 रिंगासिम होनो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सबिन स्वर्गियारिया भटनि गोनांथि जानायलाय गासैबो रायजो राजाफोरखौ 079491301414 बे जानबुं नम्बराव भट होनानै बे डान्स सीजन 4 खौ देरहासार खालामनो खावलायहरदों। भट होनायनि नेमखान्थिया ओरैबादि 079491301414 बेयाव बे जानबुं नम्बराव कल खालामनानै रिं होनांगौ आरो रिंखांनाय उनाव कलआ दानजायो आरो साक्सेसफुल जायोब्लानो SMS फैगोन। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गसाइगाव जिल्ला पिपल्स जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टआ दाफुंजाबाय। थांनाय 13 जुन खालाराव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। गोदानै दाफुंनायनि थांखियै खुंजानाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन PJSCBMनि लेङाइ गाहाय लिंथुमगिरि मुस्रि गर्जन मुसाहारि बिथाङा। PJSCBMनि गाहाय लिंथुमगिरि मुस्रि जेसवर नार्जारिजों सामलायजानाय मेलाव गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि सराइबिल कसुगाव दख'रानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा नुजाथि फैनानै मेलखौ जाफुंसार जाहोफैयो। गोदानै दाफुंजानाय आफादनि बिबानगिरिफोरा ओरैबायदि: आफादगिरि फोरमान बसुमतारी, लेङाइ आफादगिरिफोरा जाबाय बिमल बसुमतारी आरो माजेन्द्र नार्जारी। नेहाथारि महरै खोरोमदाव लाइफाङारिखौ सायख'नाय जायो। लेङाइ नेहाथारि महरै अनन्त बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव बिबानगिरिफोरखौ थिसननानै आफादखौ दानानै लानाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नतुन पानबारि गामिनि कालेब दैमारिनि बिसि नयमी दैमारिया गोमानानै दङ। थांनाय 10 जुनाव न'निफ्राय सिरि-सिरि खारखोमा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। न'खरनि मानसिफोरा नागिरसेयावबो मोनैलाय रायजो राजाफोरनि हेफाजाब नागिरदों। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला 6002443323 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। गोमानाय नयमी दैमारिया 3 गथ'नि बिमा होननानैबो जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों मोनथिहोदों। अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेसरनि बेंगेना हाथि सत्रआव 12 जुनआव 32थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ एबसुआ फालिलांबाय। मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो ब्राउफेडनि मासिगिरि बिनोद नार्जारी बिथाङा। बे हानजा सुरनाया गरेसर जौसिन गेजेर फरायसालिनिफ्राय बेंगेना हाथि सत्र फोथारसिमहालागै होननानै मिथिनो मोननाय जादों। We want Bodoland, divide Assam 50-50 होसिख्रावनायजों गरेसर सोहोरा गोमसार जोबो। बे हाबाफारियावनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो धीरेन बर' मुंख्लं नखरनि सोद्रोमा। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल आलादा रायजो बड'लेण्ड थाबैनो माबोरैहाय सोरजिनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। गेवलां मेलखौ मासे लानानै दैदेन एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ गेवलां मेलखौ बेखेवदोंमोन बेरलाव के कारजी बारग' बिबुंथिगिरि एबसु। गाहाय आलासि महरै गुवारै सावरायफैयो मेबर कुमार जामातिया कैबिनेट मिनिस्टार त्रिपुरा। Budu people fighting each other, killing each other, quarreling each other among the Budu people. हाबाफारियाव लिंहर जानाय बुंथिगिरिफोरा बाहागो लानाय भारतआव माबोरै गोदान रायजो सोरजिनो हागोन बेनि सायाव गुवारै बाहागो लानानै बुंथि लायो। बुंथिगिरिफोरा जाबाय फारियै डक्टर मनीष तामां गाहाय नेहाथारि NFNS, गोविंद बसुमतारी आफादगिरि NDF-BP, सपनजित साइनाल नेहाथारि NFNS आरो माननि आलासि महरै बाहागो लादों राकेश बर' गाहाय लिंथुमगिरि PJSCBM, बि अनजालु गाहाय नेहाथारि NDF आरो गोबां मख'जानाय आलासि ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरि आरो रायजो राजा बाहागो लानायजों गोबां दुं हाव हाव बोथोरावबो मोजाङै मोजां हाबाफारिया जाफुंसार जालाङो। अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे 7 किल'मिटार जानथायाव थानाय बडगावआव हाग्रानि खेवथाय हमनो मोनदों। बडगाव बाजारनि साखाथियाव थानाय गंसे नखराव हाग्रानि खेवथाया थाखुमाना दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा हाग्रानि खेवथाय मोननाय खौरांखौ हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनो खौरां दैथायहरनाय लोगो लोगो हाग्रा बिफाननिफ्राय मावफारियाफोरा हमनानै लाबोयो आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा खेवथायखौ नायनो गावजों गाव हांखुर जायो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। थांनाय 12 जुन खालि गुजरातनि गांधीधाम होननाय जायगायाव फनि साइक्ल'ना गोबां बारहुंखाजों गोबां सुबुंनि खहा खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्यूरो रिपोर्ट बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।